Hello लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों आरो नोंसोरखौ फिन खेबसेबाव खुलुमहरनायजों लोगोसे बरायहरबावबाय दिनै संक्रान्तिनि आंहा हाजो गाखोहैनो नागिरदों जोंनि न' खाथियावनो हाजोआ बै हाजोआव गाखोगोन नाथाय बैनिफ्राय गाखोगोन जों नैबेजों सिदा गाखोबाथ' गाखोनो हाया नालाय लोगोफोर बे हाजोआ जाबाय नारजांबुरि हाजो जों थांगासिनो दं सिख्रि सिख्ला खानाय लामनायखौ नायलांगोन बेनिफ्राय जों दावखा जानो थांगोन जों बाहाय ज' जाबाय नै हाजो गाखोग्रा Hi everyone. नायबायना This is Desmawari. जा समायना रमायना साहा बागान नै हाजोनि गुदियाव नै बे आंनि फिसाजो नैबे आंनि फिसाला नैबे हम मिनिस्टार होननानै मा पावार दं आंनाव दे नायनोसै नायलांबाय थादो लोगोफोर नोंसोरो जों गाखोनायखौ सुरु खालामसै नोंसोर दायो खोन्थाफिननोसै दे हाजो गाखोनायनि नामाव गय जरासे फाथै जरासे बावबाय जों गय जरा फाथै जरा बावनायखौ बयबो सेन्देल खुयै खुयै खुलुमनानै हाजोखौ गाखोजेननाय जाबाय नै जों गासिबो जाहाथे मोजाङै हाजोआव गाखोनानै फैफिननो हायो जाहाथे जोंनाव रावनावबो सम ग्रह मंगल ग्रह बुध ग्रह बिस्ति ग्रह शुक्र ग्रह शनि ग्रह रबि ग्रह राहु केतु ग्रह दानांथों होननानै बुंदोंलै इसोर नै गयजों होलांबायलै आफा आरो आयै इसोरगोनि नोंसोरो दा आवगायबाय नैबिजों गाखोलांबाय हाजोखौ जों गाखोगासिनो दं नाथाय गाखोफेरैखाय मेंनाय मोनदों थेवब्लाबो जागोन दे लासै लासै थांगोन आं गोजौसिम गाखोबोयै नै मेगनानो बुथेथे नुलायबाय मेंग्लिलायबाय सिख्रि सिख्ला खानाय लामनायखौ मोनथारनोसै बारा गोबाव गैला ओंखायनो जों दसे दुमब्रु बिफांनि सिङाव मोनफैबाय आंनि बियादै आरो बियानैमोनहा दैखौ नाजावनानै लोंबाय नै लोगोफोर नैबेनो बे दैया रानथाव बोथोरावबो गबाय थायो आरो दैज्लाङाव बांसिन जायो आंबो नाजावनोसै नै नाजावगासिनो बिराद मोजांखा नुबाय बेवहाय सफैनानै बयबो दै मोनलोंनानै गोरा जाफिनबाय नै आंबो लोंबाय दैखौ बिराद गुसुथार बेयो आंनि फिसाला असे बिमाजों थाबायफादोंमोन नै बिमाया मोनफैगासिनो दं बे आंनि बाजै बे आंनि बिनानाव जों गासिबो सफैबाय नै दा मेंग्लिलायबाय होनदों नै सोरबा सोरबा जिरायबाय सोरबा सोरबा दै नाजावगासिनो दं जाय जेरै एरै गोसो नै आइ बिमा सिख्रि सिख्लानो बिलुनखौ बार्थडे खालामलांसै जोङो आइ बिमा सिख्रि सिख्लाखौ लोगो मोनफैनो थाखाय आरो मोजाङै मोजां सफैबायना जोङो बेनि थाखाय मोखाङा साफा जालायबाय बिहा आइ बिमा सिख्रि सिख्लानि जायगायाव फैनानै एबार थांफिनसिगोन थाबायदो दासो मोनफैदों सिख्रि सिख्ला टु दाउखाजान दै बाज्रुमनायाव दानिया जों दुगैगोन जिरायगोन दै लोंगोन गासिबो फैजोबबाय नै
नुबायना दाउखाजान हाजोआव फैना मारै मोनदों दाउखाजान हाजोथ' नङा दाउखाजान दै लाय दुगैगासिनो दं नुदों नै जोंना फैजोब्बाय लोगोफोर आंबो दुगैनोसै बिराद गुसु लोगोफोर दैयानो ना wah गुसु दैयावथ' आयौ बिराद गुसु जायोबा गुसु बाय जाग्रा जामा गुसु आरो mana दाउखाजानाव फैनानै बाहायबो बिलुन हो हाजो थिखिनियाव सिखिरि सिख्ला खानाय लामनाय दाउखाजान दै बारजुमनाय नायै नायै फाइनालि जोङो हाजो थिखिनियाव सफैबाय गाहायनि भिउसखौबो देखायहरनोसै नोंसोरनो दे नायदो बरिया ओरैजाय नाहर गाहायाव मोजां भिउ नुहुरो बे उन्दैसा गथ'खौ आंनि बियादै बियानैफोरखौ लायै लायै बेसेबांबा खस्थ'आव जों फैबाय नारांगारि हाजो थिखिनियाव बारा हले बिराद मोजां नाङो बारा wah नैबे आनै ओंखारफिनबाय लोगोफोर नुबायना आंनि नोंसिनो हाजो गाखोनाय भिडिअ देखायनायखौ बेनोसै एसेखिनियावनोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि ध्रुबजित ब्लग चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना दोनै दे गोजोन्थों बयखौबो खुलुमहरबाय।